दिनै बर' बिजों सान। दिनैनि बे गेदेर आरो गोथार सानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबो बर' सुबुंफोरनिसिम गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। जायफोर बर' राव आरो बर' बिजोंनि थाखाय गोबाव समनिफ्राय खामानि मावबोबाय आरो दिनै बर' रावखौ मोनसे गेदेमा राव होननानै सिनायथि होफैबाय, बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो मान बावनायखौ जासिहरनाय जाबाय। नाथाय दिनैनि सानाव जोङो नोजोर होनांगौ दङ। मानोना जायफोरो बर' रावनि बर' बिजोंनि थाखाय खामानि मावबोदों, बर' रावखौ गोजौ फारसे लाबोदों, दिनै बिथांमोननि इयुन जोलैफोरा दिनै बर' बिजोंखौ एसे नेवसिनाय बेखौ जोङो नुनो मोनदों। बर' बिजोंखौ बेसेन गैयै खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। बेबायदि खालामनाया नाथाय मोजां जायाखै। जोङो जोंनि रावखौ बिजोंखौ जोङो बेसेन होनांगोन, मान होनांगोन। बर' रावा एबा बर' बिजोङा दिनै गुदि फरायसालिनिफ्राय मुलुगसोलोंसालिसिम सोलोंथाइनि बिजों हिसाबै थिसनजाबाय। बेनिखायनो जोङो जोंनि गावनि बिमानि रावजों बा बर' बिजोंजों जोङो सोलोंथाइ लानांगोन आरो जों जोंनि इयुनखौबो लाहोनो नांगोन। गोबाङानो दासिमबो सानो बर' बिजोंजों सोलोंथाइ लायोब्ला रोङा, साख्रि मोना, बेफोरबायदि सानो। नाथाय बेबायदि साननाया गाज्रि। जोङो जोंनि रावखौ बिजोंखौ जोङो बेसेन होनांगोन, मान होनांगोन आरो जोङो गावखौ आरो गावनि हारिखौ गोजौ फारसे लांनो थाखाय जोङो जेब्लाबो नाजानो नांगोन।